लोगोफोर खनसे फिन दिनै आङो मोनसे आपडेट लाना फैलायबाय आरोना बे भिडिअआ माने ओरैबायदि इम्पर्टेन्ट भिडिअ माने जोंनि बर' समाजाव माने खनले खनले जाबाय थायो आरो माबोरै जायो माबोरै माने बेबायदि खालामो माने एकदम जोंनि बे हाबा जाखानाय बिहामजोफोरानो बिराद गाज्रि आरो आं बिहामजोआनो होनना बुङा दे बिहामजोफोर होनना बुंगोन माने आं बे बिहामजोफोरानो गथ' सासे थानाय सानै थानाय बेफोरनो बिराद गाज्रि आरो नै दिनै 6 इयार्स जानाय सासे हिन्जावसा उन्दै गथ'खौ लाना थांफाबाय मा जाबावगोन दा न'खरनिफ्राय बिराद हांख्रायहरदों बबाव मोनोबा कल खालामनो खोन्थाहर माहर होननानै बिराद हाखु दाखु जादों न'खरनिफ्राय हेकार माबा जादों माबा हेरान जादों आरो लोगोसेयै बिसोरो फिसाजोखौ लानानै टाउनाव बेरायनो फैदों होनना बुंदोंमोन आरो मानसियानो गोमाखाबाय आरो भिडिअखौ नोंथांमोना ससे नायना लागोन गोनां रायजो राजानिसिम आंनि मुङा कमलेश्वर बसुमतारी गामि हालुवादल डिस्ट्रिक्ट क'क्राझार पस्ट अफिस हालुवादल पिन नाम्बार 783370 आंनि अनसुलि रंजालि बिसिया थांनाय 23 मार्च 2025 थारिख खालि फुंनि 10 रिंगायाव न'निफ्राय टाउनाव थांनो होनना ओंखारलांदोंमोन बिमा फिसा बे दिननिफ्रायनो दासिमबो न'आव फैफिनाखै फन खालामदोंमोन फना सुइच अफ मोनदों आंनि आन्दाजाव मिथिनाय बादिब्ला मुस्रि सुदेम बसुमतारीजों थांदों होनना मिथिनो मोनदों बे हौवाया बनगाव खाग्राबारिनि बिहा बिसि फिसा दंखायो न'खर दंखायो बिनिखायनो सोरबाफोर रायजो राजाफ्रा आइयाफ्रा नुसनबायदोंब्ला आंनि बिसिखौ हमनानै दोनथों होननानै आं आर'ज गाबहरो खुलुमहरो अन्नानै नैबे आंनि जानबुं नाम्बाराव खबर हरगोन होननानै आं आसा खालामबाय आइ आफानिसिम बेनिफ्राय गोजोन्थों लोगोफोर भिडिअखौ नायनानै निस्सय नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बेनि सायाव मा खालामनांगौ मा खालामनाङा लोगोसेयै गावनि बिसिखौ नायगिरदों कमलेश्वर बसुमतारीया सोरबाफोर नुयोब्ला गावनि जानबुं नाम्बाराव फन खालामनांगौ होननानै माने आं थाम्बनेइलाव होना होदो नाम्बाराव सोरबाफोर नुयोब्ला कल खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर आं बेनि बिखय फंनैसो बाथ्रा बुंगोन मानो बेफोरबायदि बेले बेजे जाबाय थादों जोंनि बर' समाजाव माबेनिफ्राय जादों बेखौ आं मिथियो माने आजिखालिनि जुगाव माने फेसबुक सालायो मेसेन्जार सालायो मेन प्रब्लेमा बेनो जाहैबाय मेसेन्जार फेसबुकजों लोगोसे राइट साइडआव थाफानाय मेसेन्जारानो जोंनि बर' समाजफोर जोंनि बर' हिन्जावफोरा बेयावनो बिराद गाज्रि जादों आरो फेसबुकजों लोगोसे मेसेन्जार थाफायो नालाय नङा होमबा लोगोफोर मेसेन्जार आजिखालि वाट्सएपखौ बारा नायबावलासो मेसेन्जार थाफायो फेसबुकनि खाथियाव बे मेसेन्जारखौनो माने गेलेनो माने सानसे भइस कल गेलेसिगोन सानसे मेसेज हरसिगोन सानसे गाज्रि फट' हरसिगोन गावनि थासारिखौ खोन्थाहरसिगोन बेफोरबायदिनो लाखैनो गावनि हौवाखौबो माने खोन्थालांसिगोन आरोखि आंनि हौवाया ओरै खालामनानै बे बै हाबा जाखानायजोंनो खारदों होनना बुंदों आरोना जेनेबा बे कमलेश्वर बसुमतारीनि बिसिया लोगोसेयै दा जोंनि बर' सेंग्राफोराव माने बै माने मालायनि हिन्जावफोरखौ नायनाय मालायनि संसारफोराव जानायखौ सेफायनो जुजिनाय जोंनि बर' समाजाव बिराद बेले बेजे आरो दा कमलेश्वर बसुमतारी न'खरखौ सेफायनो नागिरनाय बै हाबा जाखानाय बिसि फिसाय दंखायोनो बेनो माने लाना खारदों होननानै कमलेश्वर सन्देह खालामदों आरो लोगोफोर कमलेश्वर सन्देह खालामदों आरो मालायनि संसार जानायखौ दा सिफायनो नाजालै बर'फोर मालायनि संसार जानायखौ दा सेफायनो नाजा गथ' सासे 6 इयार्स दंमोन जाहैदों माने लाना थांफादों दा स्कुल ना लेखा ना टेका ना जानाय लोंनाय ना मा बिमाया लांफाबाय आरो जायबायदि सन्देह खालामदों कमलेश्वर बसुमतारी बेखौनो बुंदों आरो बेखौसो लांदों होनना सन्देह खालामदों आरो बियो कमलेश्वर बसुमतारी हांख्रायनाय बायदिब्ला माने गावनि बे जानबुं नाम्बार फन खालामना खोन्थाहरनो थादार सोरबा नुयोब्ला आंनि अडियेन्सखौ आं बुंहरदों सोरबाफोर माने जोंनि बर'फोरा जेराव मेरावनो खामानि मावना दं नालाय ना सोरबाफोर नुफ्लांबायदोंबा माने कल खालामनो थादार ना जेनेबा बे आंनि थाम्बनेइलाव नाम्बाराव दोनदों नालाय लोगोसेयै आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हिन्जावफोरा हाबा जाखांना थानाय हाबा जानाय हिन्जावफोरानो बिराद गाज्रि आरो आं गासैखौबो बुंनो थाङाखै दे बिराद माने साफा सानै बिराद गाज्रि आरो ओरैबायदि माने सोरबाथ' खामानि दामानिखौनो मावा थोरसि लथाखौनो सुवा ओंखाम ओंख्रि सङा हिन्जावखौसो माने ओरैबायदि रुवाथि बायदि बाहायग्रा मानसिफोर दं आरो जोंनि बर' हिन्जावफ्रा दख'नाखौ सुना होनांगोन पिटिखौ सुना होनांगोन गावनि आन्दार पेन्ट सुना होनांगोन ओंखाम ओंख्रि संना जाहोनांगोन गावआ मा खालामसिगोन गेब्ला आथिं आखाइ सेराव थिखांनानै जनानै मबाइल फेसबुक नायनायसो सोरबा जोंनि बर' हिन्जावफ्रा बिदि दं आरो दै निस्सय सोरबा गोरोबैखादों आं खोथा बुंनाया बिदि जों नुबोगासिनो दं आरो बेफोर माने हौवाफोरनिफ्रायबो जायो आरो दै माने बेफोरखौ जों बुंना लाब गैया
माने संसार जानाय न'खरखौ जों माने बुंहरनानै सिफायहरनो दरखार गैया आरोना जोङो सानोखि निजिनि हारि नालाय बर' हारि नालाय गासिबो निजिनि थैजोंनो सोमजिखानाय जोंनि बर' हारिनि बिदा फंबाय आदै मादै गासिबो माने मोजाङै संसार जानानै मिलायनानै थानो हायोब्लासो जोंनि थाखाय गोजोन सुख सान्ति जायो आरो आजिखालिनि दिनाव माने मेसेन्जारावनो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरनाय ओरैबायदि गाज्रि रेसपन्स खालामनाय सोरनिबा न'खर संसार जानायखौ माने सेफाय नागिरनाय बेफोरबायदिया माने जोंनि बर' समाजाव बिराद खनले जाबाय थायो आरो आं दिनैसिम जोंनि सेंग्राफोरखौ बुंनो थाङा हाबा जाखानायफोरानो बिराद गाज्रि हाबा जाखांनानै गथ' सासे सानै थानाय बोरायफोरखौनो बुंनो थाङा बोराय बुरैफोरानो बिराद जोंनि संसारखौ गुबुंले खालामदों आरो गुबुन हारिजों हाबा जानाय सोरबा टाइटेलखौ लानानै नामखौ लानानै टाइटेलखौ लानानै एकदम माने बेलेग हारिनि भिडिअ बानायनाय मा खालामनो आजिखालि बे थासारि बिराद बेले बेजे जाबाय दं माने मा जाबावगोन आरो बे समाजाव गुबुंलेसै आरोना एकदमबारे जेखैबो माने भाइरालल' जेखैबो माने दावराव दावसिल' सोरबा गथ' गथाय गारना खारनाय एकदम मा जाबावगोन आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर भिडिअखौ सोरबाफोर नुसनबायदोब्ला सोरबा गोदान भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइकबो खालाया माने ओरैनो माने भिडिअखौ नायनानै थांबाय थायो आं दिनैनि टपिकखौ एसे फोजोबना होसिगोन लोगोफोरा मानसि बुंनो आं गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय बर' हारि जिउ गोलाव जाथों